आदानि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो नै बिमा होनदोरा दे जुमारे थांसिम ओ भाई मारो मुझे मारो मारो मुझे मारो आथिमंगलनि थाखाय लाखाजोब्बाय बिमा फाथै ओमफ्राय बैलाय मा गुफुरना गय बा बिसोरखौथ' नांजोबगौ ना सिगारेट नै सलाय बेखौ लांफैयाबा फाइन नांलायबावोलै सोरनाबा सोरनाबा फाइन लालायबावो बिमा साहा रं सिनि बे गय नैबे मुरि मोननै बेयाव गयल'सै ओमफ्राय गैला सिनि बैलाय सिनि गय फनायसेयाव खयथा थायोमोनलाय 80 बा बिदिखौ मिथिलालै फनायसे फनायनैखौ मिथिलायलाङा होमबा रेडि जाखाजोब्बाय थांनायनि मा जोंनो थांनो नागिरबाय Allah, murah jangan. Allah ni lah orang. Hinjau muda ni, baru mukalan itu tu. Tik langsung. Hap, gari apa? Baru driver lah. Driver bisa aku boleh. Polisi ya, mana? Tông kịch ha. Gar sudah. Pila pun susah pila. Pila. Padri ya? Sugi ya? Padri mana pukaran lah karena binang. Deh, hinjau kudan je, kudan jirai. Wah, थांसिगोनलै बिसोरो नै बाहाय बिनानाव सानै थांफाग्राफोर औ नै सेकेन्ड एक्टरा दासो फैगासिनो सासे खारबो थाब फै थांगासिनो मा हिनजाव बायदि देलायनाय माबा दाख्लै माथो दख'ना गानहोजादों होनलाय नोङो होनालाय दख'ना गानहोजादों होनलाय ना बिसोर लोगो मोनफिनबावबाय आं जोंना नै साहा मोननांसिगोन हिनजाव गोदाना होफैदों दा बिस्कुट साहा मोनसै दे लोंद' जारौ मोनहा थानोद' iya nudo Andi sih dengerin deh. बेसेबां दै लोंनोंलाय बे सेंग्राया जोंहा रेडि जाजोब्बाय नैबेयाव हिनजाव गोदान हौवा गोदान
नैबेहाय जारुमोन सानै ओमफ्राय ओमफ्राय नैबेहाय एक्टर गाजोला सासेबाव ओरैजाय दारि बुखुना होलां दारिखौ बुखुना होलांखा ओमफ्राय फंबायफ्रा हाबा जानो फैदों ना? औ जारुनि हाबा जानो फैदों। ओमफ्राय एकदमबारे गोबावजों लोगो मोननानै बिराद मोजां मोनो आरो गोसोखौ। ओमफ्राय गोसोखौ मोजां एसे। क्लास बेसेबांनिफ्राय लोगो मोनामोनलाय? जोंथ' क्लास माबायाव लोगो फाइभनिफ्रायनो। आं बिसनजितखौ माबानिफ्रायसो मोनदों 8 नामा? 7 मानसिफ्रा गारा गाथाथारमोन बेयावबो 10-12 बोसोरसोनि उनाव लोगो मोननाय जादों आरो। या क्लास 2निफ्राय ओमफ्रायसो दिनै खनसे बेबो आथिमंगलावसो ना? औ दे देनां जायखुनु गावनियाव थांनानै जाहैनांसिगोन उफाय गैया नामा? ओमफ्राय फंबाय खबर सबर थिगानो दंना? ओमफ्राय माबाखौलाय हिनजावखौलाय मानोथो लाबोफायासै? हिनजावा बेस्थ'थारलै न'आव। दे जाथ'बाय जायो नामा? दायो रायलायफिनसै। माथो थेख्लाख्ला दाब्लाब्ला गोदो जेरै बे एरैनो दंजोबो माथो। होमबा बिथांमोनहा बिदाय लाजोब्बाय। नों लाफिनदो दे खनसे बिमा होनदोरा दे जों आरो थांसिगोन। वा मोजाङै संसार जालांदो होनदोरा एसे बुजायदो दे। जोंना बे बिनानाव सानैया लाजि गुसुथार। नै बियो बांसिन जों दा थांनो ओंखारबाय। औ सानै दं नै। आदानि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो। दैखो दे। आरो दंबावोसो नामा? बे मा फालेंबो बावसो नै। मारा मोनबाय दा माबा दैयाबो गोदाव सोराव माल हरबा माबा जानाय लोंनाय आरो आलना मोनसेबाव नै। सबासियात फालें आलना गद्रेज मोनसेबाव नै। जों थांनो ओंखारबाय दिनै सासे लोगो दं नै आंजों गोदोनि फुराना लोगो। औ जों दा माल माथा थिखोगासिनो उनाव ओमफ्राय थांनो ओंखारबाय आरो दा।